गाज्रि नायनो लुगैदोंबा मादोंबा थांना बहुत अपशन्स दं थां अबेबा प्लेटफर्माव नोंसोर मोनगोन। हेलो फ्रेंड्स खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आङो ससियेल मिडियायावहाय मोनसे भाइरेल भिडिअ नुगासिनो दङ। नाथाय बे भाइरेल भिडिअआ फेक भिडिअ बियो। दा मोनसे फट'खौ लानानै गुबुन मोनसे फट'खौ नायोब्ला बियो फेक। दा बेबायदि इसिबां गियान गैथारै अगियाननि आखु मानसिया मानो बेबायदि खालामखो? सासे देरफुनाय लाइमोन सिख्ला जेरावहाय बे आइजोआ एक्ट्रेस जायनि मुङा जेनिफार दैमारि। दा बिथांनि फट'खौहाय नंखाय नेकेड एडिट खालामनानैहाय सासे दुथां आखुनि मानसिया भिडिअ हगारनानै होदों। दा बे भिडिअखौहाय ससियेल मिडियायावहाय जोङो नुगासिनो दङ आरो माखासे इउटुबार्सफ्राबो होगासिनो दङ। दा जेनिफार दैमारिखौहाय मेगन सानानैहाय बेबायदि खामानिखौ मावदों जानो हागौ। नाथाय बेबायदि मावग्रा मानसिहा बिमा बिफा दङना गैया, बिदा फंबाय बिब' बिनानाव जाथि खुरमाफोर दङना गैया? ना बिथाङा फेक एकाउन्ट खुलिनानैहाय गुबुननि नाम लानानैहाय गुबुनखौहाय बदनाम खालामनोसो एकाउन्ट खुलियो नामा? बेनिखायनो दायखौ मोनदोंब्ला बेबायदि हगार जाग्रा मानसिया माब्लाबाबो हगारनो नाङा। जानो हागौ बिथाङा फेक एकाउन्ट खुलिनानैहाय बे नेकेड भिडिअखौहाय एडिट खालामनानै हगारदों। दा आं सासे बर'नि एक्ट्रेस जेनिफार दैमारिखौबो बेखौनो रिक्वेस्ट खालामो, जायहा फार्स्ट टाइम भिडिअखौहाय हगारनानै होबाय, एडिट खालामनानै होदों, बे मानसिखौ हमनांगौ, हमनानै ससियेल मिडियायाव लाबोनांगौ। जोंबो नायगोन माबायदि दिमागनि मानसि, बेसेबां माबायदि एडिट खालामनानै खामानि मावग्रा बियो। बेनिखायनो कनसिडार होनो नाङा, हमथारनांगौ होननानैहाय आं सानो। दा जेनिफार दैमारिखौल' नङा, बेनि न'खरखौल' नङा, बेनि जाथि खुरमाखौल' नङा, बे भिडिअ हगारना होनाया जोंनि हारिखौ लाजि फोनांनायसो जादों। सासे मोजां एक्ट्रेसखौहाय बेबायदि नंखाय भिडिअ जुदि एडिट खालामनानैहाय समाजावहाय फोसावनानै होयोब्ला अब्ला हारिया लाजिथावना नंगौना नङा? दा बिथाङा हारिखौसो लाजि फोनांदों। माबायदि सैमा आखुनि मानसि बिलाय, बबे जायगानि? दा जोंबो नायगोन, ससियेल मिडियायावहाय लाबो, हमनानै नायगोन बेबायदि नेकेड भिडिअ हगारग्रा माबायदि आखुनि आरो बबे जायगानि। दा खोनासंदो जेनिफार दैमारिया मा फोरमायदों। गावनि जायगायावहाय जुदि सोरबा जानायमोनब्ला जानो हागौ गावनि जिउखौबो फोजोबनानै लानो हागौमोन। नाथाय बे लाइमोन देरफुनाय सिख्लाया गावनो गोरों गोराखाय बेफोरखौहाय इसिबां सानस्लाबाजासे बेबायदि मावनायखौहाय हास्थायाखै। मानोना भिडिअआ नंखाय, बेयो फेक भिडिअ। दा बिथाङा मा फोरमायदों नोंसोरबो भिडिअखौहाय जोबजासे खोनासंनानै ला। खुलुमबाय, आं जेनिफार। नोंथांमोननिसिम आं बे भिडिअखौ लाबोनो गोनांथि जाबाय क्लेरिफिकेशननि थाखाय। मानो होनबा माखासे मेलेम गैयै मानसिफोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बनायनो गोनां जादों। जाय मानसिया माने आं गावगायनि दुनियाव बेस्थ'मोन, सिरिहै आरामहै जिरायनानै दंमोन, बे मानसिखौहाय माने आरोबाव मेन्टेलि टर्चार खालामदों। माने बे आंनि फार्स्ट टाइम नङा, बहुद बार जाबाय आंखौ बेबायदि मानसिफोरा खालामनाया। माने सागे आं बा हिन्जाव माहारिया गावगायखौनो एक्सप्लेन खालामै थैलांसिगोन खोमा। क्लेरिफिकेशन भिडिअ बनाय माने थैलांसिगोन खोमा। मानो होनबा रावबो बुजिया गावगायनि लुगैनाय, सोरबा मानसिया गावगायनि लुगैनाय बा गावगायनि नायनो लुगैनाय बा माखासे लेथ्रा खर'नि मानसिया मालायखौ बेबायदि भिडिअ बनायो बा फट'स बनायो गाज्रि ओमफ्राय आपल'ड होयो, नाम खाराब खालामना मायो। आं मिथिया दिनैसिम आं सोरखौ मा गाज्रि माबा खालामदों, मा दुश्मनी दं आंहा मानसिफोरा जे आंखौ एसेबां बिदि खालामो। आं दायो मेंबाय, मेन्टेलि आं मेंबाय, मा होननो आंनिया जेबो राव गैला। लास्ट टाइमबो जेथिया आङो
खालामजादोंमोन बे मानसिखौ आं एक्सकिउज होबाय जेनेबा एसे जेथिया मानसिफ्रा हमजायो गाबगोन खेमा बिगोन मागोन हारिगोन बिदिहायनो एक्सकिउज होसिगोन जोंबो दे जेबो नंला नेक्स्ट टाइम खालामनांला होननानैहा बारा गोलाव लांबाय थानो गोसो गैया जोंबो मोजाङै थादो होननानै बेबायदिनो खालामनायखाय सारा शायद आंनिबो गलतिमोन खोमा आं मोजां एक्सन लानायबा दिनैहा आरो बिदि जानाय नङामोन आं दिनै आरोबाव गोदान क्लेरिफिकेशन भिडिअ लाना फैनो गोनां जादों बिनि थाखायनो आं जेराव आंनि माया टर्च फ्लास लाइट फोजोंदों ओमफ्राय आंनि बिफं असे बिफङा फंबाया फट' खेबदोंमोन जाय आङो बेनोमोन फट'आ 19 मार्चआव लानाया जाया आगै आरो माया खेबदोंमोन बे फट'खौनो लानानै दायो निउड फट' बनायदों आरोना एडिट खालामदों जेराव आं गस्ला गाननानै दं गस्ला गैयै बायदि माखासे मानसिफोराथ' सिनायनाय नङा बे फेक ना रियेल आङो अलरेडि ड्रेस गानखादोंमोन ओमफ्राय बे फट'खौ आंनि आगै फंबायानो खेबदों माया फ्लेश लाइट फोजोंना होदोंमोन ओमफ्राय बे हर जाबायमोन आं बबेबा प्रग्रामाव थांदोंमोन आं फैदोंमोन ओमफ्राय 19 मार्चनि फट'मोन बेखौनो लानानै गस्ला गैयै नेकेड फट' माने एडिट खालामदों ओमफ्राय माखासे मानसिफोरा सिनायगोन बे एडिट होननानै बाट माखासे मानसिफोरा बुहुतानो जोंनि गेजेराव बुहुत मानसियानो मिथिया ओरैबायदि खालामो माने लाइक फेक रियेल सिनायनो हाया ओमफ्राय दायो जाय मानसिफोरा बिदि खालामदों हयथ' बिसोरो आंनि भिडिअखौ नायनो हागौ दायो नोंसोरनि सायाव मोनसेल' माने खोथा बुंनो सानदों आङो जे आं बेखौथ' बुंला नोंसोरा बिमा दङना गैया बिनानाव दंना गैया माबा दंना गैया नोंसोरो सागे बिमा बिनानाव बयखौबो नों एखे नोजोरजोंनो नायो बेयाव नोंसोरखौ बुंनानै थांनानै जेबो लाब गैला नाथाय मारै खालामनो हायो नोंसोरो बेबायदि बेल'सो आंना पइन्टआ दायो माने सोरबा मानसिया सागे डिप्रेसनाव दङ बा माबा मोनसे प्रब्लेमाव दङ बयबो मानसिहा सिम्पल लाइफ बा पारफेक्ट लाइफ थाया बयहाबो मोनसे नङा मोनसे दुखु थायो बा माबा मोनसे थायो जाय मानसिया बेटल फाइट खालामबाय थादों सिंनिफ्राय जाय मानसिया नुस' हाया मोनथिया बहुत खुरां थायो लाइक न'खराव मा सोलिदों बा बाहेराव मा सोलिदों सोरहा मा जादों नोंसोर जेबो मोनथिया ओमफ्राय बिसोर मानसिखौनो नोंसोरो पक खालामबाय थाबोला मेन्टेलि टर्चार खालामबाय थाब्ला बे मानसिया मा स्टेप लागोन मा जागोन बेफोरखौ नोंसोरो एसेबो सानोना साना ना नोंसोरनि थाखाय मालायनि जिउआनो नङा सैमाहाबो मोनसे जिउ दं सैमायाबो मोनसे थाबायनो मानो हारिनो बिसोरबो बुजिलायो माने सैमाखौ जों मानो फिसियो मानसिनि सायबो मोजां होननो थाङोबा आरो जों मानसि जानानै बुजिनानै खोथा बुंनो हालायनानै साननो रोंनानै आखाइ आथिं गोनां जानानै माबायदि बिदि खालामनो हायो नोंसोरो सिगाङावबो बहुद नुबाय आं बेबायदि खालामनाय गावगायनि इन्डास्ट्रिनि मानसिनिनो मोनसे खोथाखौ गोसोआव ला जों सासे आर्टिस्ट जाबाय दे नोंथांमोननि मेगननि नोजोराव जिबायदियानो जा मोजाङानो जा गाज्रियानो जा आं मिथिया बेखौ आं बुंनो थाङा गावगायखौ मोजां होननानै नाथाय जों गावगायनिनो बर' कालचारनिनो मानिनो नाम लाखिनो थाखाय मानो थाखाय खामानि मावगासिनो दं थ' एसेबां गाज्रि खालामनो नाङा एसेबां गाज्रि नायनो बानो दरखार गैया मानो होनब्ला आं नोंखौ सिनाया जानो हागौ नों आंखौ सिनायदों बा मादों बाट होनबाबो मानसिखौ बिदि खालामनाङा जायानो खालामदों मोजांथ' मोनखाया अभियासलि आंहाबो फेमिलि दं आंहाबो रिलेटिभ्स दं मानसि दं लाजिनाय मानाय थायो गेजेरावनो आं इन्डास्ट्रिखौ 2 इयार्ससो गारथ'नाय जादोंमोन खोमा बेफोरनि थाखाय अनेक दं आं बुंख' हाया आं मा मालायदों अयनाय खालामजायो बा माबायदि मा बिहेभ खालामजायो आं बुंख'नो हाया बहुद खुरां दङ बेखौ सैसोनानै थानांगौ जायो नाथाय नोंसोरो रावबो बुजिलायनो गोनांथि गैया बाट एटलिस्ट मानसिखौ मानसि बायदि दोननांगौ मानसि बायदि बिहेभ खालामनांगौ जि बुस्थुआव आं अलरेडि दायो ड्रेस गाननानै दङ दायो बे ड्रेस गानखानाय बुस्थुखौ ड्रेस गैयि बनायनानै मा मोनखो नायनो लुबैदोंमोन बिदि आं गावगायानो माने बुंनोनो लाजिदों आरोना माबायदि बिदि खालामनो हायो नोंसोरो सोरबाफोर जेनेबा दायो नै आं बाहाय सिगाङाव मोनखांबाय माबाय होननानै आं दायो एसे स्ट्रंआव दं
जुदि आंनि जायगायाव सोरबा बेलेग मोनबा दस्रा हिन्जावसा मोनबा मा खालामगौमोन बे आरो सोरबा जुदि न'आव बुंनोनो हायामोनबाला जे आंखौ मा बा बाबा आंखौ बिदि बिदि खालामदों होननानै जुदि बुंनोनो हाया शेयारखौनो खालामनो हाया बेबायदि सिटुवेसन जाना दङमोनबा आरो बिसोर मानसिफोरा बाहेरनिफ्राय खोनाना फैनानै सोरखौ गाज्रि माबा खालामगोन जोंखौसो खालामगोन दा नोंसोरदो फेक खालामदों मादों होननानैथ' रावबो हमनानै मोननाय नङा मिन्थिग्राफोरा मिन्थिसिगोन मिन्थियिफोरा मिन्थिला मा लुगैयो नोंसोरो मा खालामनो लुगैयो नोंसोरो एफा एसे इदि गाज्रि नायनो लुगैदोंबा मादोंबा थांना बहुद अपसन्स दं थां अबेबा प्लेटफर्माव नोंसोर मोनगोन नाहैथां माथां नाथाय मालाय मानसिखौ मोजांहाय थानाय मानसिखौ बेबायदि खालामनाङा आं गावगायनि दुनियाव आं गावगायनो बेस्थ' जानानै दङमोन रावखौबो आं नायनो बायाखै रावखौबो आं दाय गाज्रि बुंनो थाङाखै आं जास्ट आं गावगायनि लाइफखौ आं माबायदि फोसाबनो हायो आं बेखौ लानानैसो आं माबा खालामगासिनो आंहा मोनसे फिसा फेमिलि दं आं बेखौ ट्राइ खालामदों आं हेपि लाखिनो जों हेपि थानो बेबायदि एक्सट्रा दुनियाव माने सिरि थानाय मानसिखौ ओरैनो पक खालामनो आं माबा मोनसे दाय मावनायबा बेलेगमोन आंथ' नोंसोरखौ जेबोबो खालामाखै आंथ' नोंसोरखौ सिनायाबो बेनोसै आरो दिनैनि भिडिअ'आहा जाहाथे मानसिफोराबो हसा साना बेसेबां क्लियारिफिकेसन भिडिअ लाबोबाय थानो आंबो बाबाय आं मेन्टेलि मेंबाय माला मा जागोन आं मिन्थिया आंना लाइफआबो इमान सिम्पोल नङा आंना लाइफआ मेस्ड आप जिखौ आङो बुंख'नो हाया बुंस'नो हाया नुनायाव मानसिफोराथ' मोजांखौनो नुयो बयखौबो आं जुदि सोरखौबा नायो बेना लाइफआ इसिबां मोजां पारफेक्ट होननानै बयबो सानो आंनिखौबो बिदि साननो हागौ नाथाय गासैनाबो एखे नङा आलदा आलदा थायो आंबो ट्राइ खालामबाय थादों आंबो स्ट्रागल खालामबाय थादों आंनि लाइफखौ लानानै दिनै दं गाबोन गैया बेनोसै आरो